खुलुमबाय। बड NBM चेनेलनिफ्राय आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि गोदान बड NBM चेनेलखौ मोजां मोनगोन होनना। नायदो बिदिब्ला लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान दंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनाव नारदावना होदो। होमबाना गोदान भिडिअफोरखौ नुनो मोनगोन। माबोरै दं लोगोफोर? मोजांना खबरफ्रा? आंनि सिगांनि भिडिअफोरखौ मोजां मोनदोंना लोगोफोर? मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव हर। धेमाजि जिल्ला मुर्ख सेलेक्ट 2 नं मिलनपुर गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि भुबन दलेखौ 150 केजि फरायसाफोरनो जाहोनो लाबोनाय फरायसालिनि माइरंखौ फानखुमानायनि अजद होदों। अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि RK मिशन हस्पिटालाव मेगननि बेसेन नाङै फाहामथाय होनाय जायो। सोरबाफोर नायहैनो गोसो दंब्ला नायहैनो हागोन लोगोफोर। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ अग्निपथ भर्ति योजनाखौ लन्च खालामबाय आरो बुंदों बेजों लाइमोनफोरा सान्थ्रियाव हाबनो खाबु मोनगोन। सान्थ्रिफोरनो दान मोनसेयाव 30,000 रां होनाय जागोन आरो 4 बोसोर फुरा जानायनि उनाव 75% सान्थ्रिफोरखौ आजिरा होनाय समाव 10 निफ्राय 12 लाख रांखौ होनाय जागोन होनना मिथिनाय जादों। अरुणाचल प्रदेश सांग्लां जिल्लायाव मार्केटनिफ्राय सांग्लांसिम थांग्रा लामाया गिलु बालु हा गिसिखानानै गाज्रि रोखोम जानानै दं होनना मिथिनाय जादों। बेखौ लानानै जिल्ला बेंगिरिया जिल्ला नाङैनो सेक्सन 144 आयेननि फोसावना होदों। 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासात बान्था मोनगिरि दीपक बर' आरो मनदीप बर' सानैया इन्जिनियारिं जानो थांखि लादों। थरायना उदांस्रि नार्जारिया हिर' जुनियर आन्डार 17 वमेन नेशनेल फुटबल चेम्पियनशिपआव 2022 आसामनि हानजानि जानानै गेलेगोन। गावनि फुटबल गेलेनायनि रोंग'थिखौ दिन्थिनो हानायनि गेजेरजों आसामनि हानजायाव जायगा मोननो हादों होनना मिथिनाय जादों। नोरबारिनि रानजिंफारा गामिनि उदांस्रि नार्जारिखौ इन्डियाया रासियानिफ्राय ओरैबायदि अइल लाबोयो। रासियानि 18% अइलआनो जोंनि इन्डियायाव सफैनाय जायो। इन्डियाया रासियारि इउक्रेनजों जानाय दावहानिफ्रायनो जोंनि हादरा रासियाजों मोजां सोमोन्दो लाखिदों होनना मिथिनाय जादों। IPL होनबाथ' नोंसोर बयबो मिथिखायो नङा होमबा लोगोफोर? IPLआ ओरैबायदि फैसा खामायदों। इंलेन्डनि EPL खेलखौ गाहायाव गालांबाय मानोना IPLनि मोनसे खेलावनो गोबां कौटि रां खामायनो हादों। उदालगुरि जिल्लानि रौता बियाबनि सिङाव थानाय बर' बाजार मडेल लाइब्रेरियाव मोनसे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों बिटिआर सरकारनि अनसुंथाइ बिथांखिनि गेजेरजों फिसा फालांगि खालामनानै जिउ खांग्रा सा 149 जननो सासेयाव 5,000 राङै अनसुंथाइ गथायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा ड नीलुत सर्गीयारिआ। एसेनोसै लोगोफोर दिनैनि मोनाबिलिनि रादाबफोरा। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होनना। थेंक इउ स' माच।